Btcla गासै 40 Btcla बियाबफ्राव बियाब थाखोनि सांग्रांथि आरो सोमोन्दो हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै 19 नं सुबाइजार आरो 18 नं मानास सेरफां समष्टियाव कन्स्टिट्युएन्सि लेभेल सेन्सिटाइजेशन काम कन्टेक्ट प्रग्रामसा 40 Btcla कन्स्टिट्युएन्सिसआव हाबाफारिया जागायजेनबाय। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला Btcla सरकारा 3 बोसोराव मा आयदा लानानै मा थांखि मावफुंखो आरो मा खामानि मावलांजाखो आरो फैगौ 2 बोसोराव मा खामानिखौ माबोरै मावलांगोन बेनि सायाव बिथा खालामनानै Btclaनि मोन 40 समष्टियाव गासै TCLCC आरो BCDCनि गासै सोद्रोमाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानैबो फोरमायदों। खुलुमबाय। जोङो BTC सोलिफुबाय थानाय सरकारनिफ्राय नैबे प्रग्रामखौ दिनैनिफ्राय स्टार्ट खालामनाय जाहैबाय। बेनो जाहैबाय थांनाय 3 बोसोराव जि दानि सोलिबाय थानाय सरकार UPPL, BJP, GSP मोनथाम पार्टिजों लोगो लानानै जायखौ एलायन्स सरकार होननानै बुंदों। बे मोनथाम एलायन्स सरकारा जिखिनि बे 3 बोसोराव मोजां पदक्षेपफोर लानानै प्लान पलिसिफोर मिशन भिजन लानानैहाय जिखिनि खामानि मावबोबाय बे खामानि जानानै थांखानाय सोलिबाय थानाय आरो बे बोसोरनै फैबाय थानाय सरकारावहाय आरोबाव जालांबावनो गोनां खामानिखौ कन्स्टिट्युएन्सियाव थाङै खोन्थाहैनो थाखाय दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय। जोंखौ गासै टीम हिसाबै राननाय जादों। मोनसे टीमाव गासै 8 कन्स्टिट्युएन्सि गोलैजेननाय जादों। दा आंनि टीमा नैबेहाय फार्स्ट दिनैनि बे सबाइजारनि कन्स्टिट्युएन्सियाव जोङो गोलैजेनबाय आरो नैबे दिनैनि नैबे जायगायावहाय फस्लाबारि BCDC अफिसावनो नैबे प्रग्रामखौ जागायनाय जाबाय। उद्देश्यआ जाहैबाय सरकारा माब्रै सोमजिजेना आरो सान्थि परिबेसा बे Btcla हालामाव माब्रै जाया आरो बे सान्थि परिबेसखौ माब्रैब्ला गोथाङै लाखिनो हानो। खारन Btclaनि बे सोलिबाय थानाय सरकारनि गुबै प्रथम थांखियानो जाहैबाय सान्थिखौ फोथांनानै लाखिनाय आरो सान्थिखौ नैबे गथै जाथि जनगोष्ठीनि गेजेरावहाय जोंनि BTCआव फोथांनानै लाखिनाय। जेब्ला सान्थि थायो अब्लासो जोङो सिकिउरिटिखौ मोनो। सिकिउरिटि थायोब्लासो जों गोसोबायदि जेरावबो मुभ खालामबायनो हायो, खामानि मावनो हायो। नैबेनो बे सरकारनि उद्देश्यमोन। दा बे उद्देश्यखौ लानानै मावबाय थानायाव बे 3 बोसोराव सान्थिया गमामायैनो जोंनि Btcla ओनसोलाव फैमारबाय। दा गुबुन जाथिजों नांलाय खमलाय गैलिया, सैलायि गैलिया। जेब्लानो गोसो जायो जोङो मुभ खालामनो हायो, बेफार बानिज्य खालामनो हायो, फरायहैनोबो जों गुबुन जायगायावबो थांनानै फरायनो हायो, हर सान जोङो गिदिंनो हायो, गुबुन जाथिजों रायलायनो हायो आरो बेबायदिनो डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावलांनो हायो। दा बेनिखायनो बिभिन्न रोखोमनि फ्लेगशिप मिशनफोर डेभेलपमेन्टनि थाखाय लाइभलिहुड मिशन, लाइभलिहुडनि गेजेरावनो सेरिकालचार मिशन, फिसारि मिशन, गड मिशन बेबायदि लादों। इडुकेसननि थाखायबो गोबां फ्लेगशिप प्रग्राम लादों। जेरैहाय सुपार 50 UN ब्रह्म सुपार 50 मिशन आरो बेबायदिनो गियान सोरां बिथांखि, बड'लेण्ड स्कुल एडप्शन प्रग्राम। दा बेबायदिनो हेपिनेस मिशन, जों बड'लेण्ड हेपिनेस मिशनबो लादों। लाइभलिहुडनि थाखाय आलादा मिशन लादों। बेबायदिनो 40टा जोंनि डिपार्टमेन्ट दङ Btcla हालामावहाय। दा बे 40टा डिपार्टमेन्टआव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआनो मिशन मोडआव खामानिखौ मावगासिनो दं। मिशना मानि थाखाय गोनां? खारन मिशना जाहैबाय मोनसे फिक्स टाइम शेड्युल थायो। फिक्स टाइम शेड्युलाव मानसिनि माथाया ओरैबायदि सोलायो कि एसेबांल' जोंनि आखायाव टाइम दङ, बे टाइमावनो बे खामानिखौ मावनानै दिन्थिजोबथारनांगौ, नङाब्ला बियो जानाय नङा। जेब्लानाखि मानसिनि गोसोआव टाइमखौ बाउन्डिंखौ दोनजायो अब्ला जोङो खामानि मावनो आवगायो। बेनिखायनो नैबे सोलिफुबाय थानाय सरकारा बांसिन खामानिखौनो मिशन मोडआव मावगासिनो दङ आरो बे कनभेनसनेल मोडखौ जोङो मिशन मोडआव मावदों आरो बे थाबाय थानाय लाइन डिपार्टमेन्टआथ' बे थाबाय थानायखौ मावबाय थाखादोंआनोसै आरो बे BTC सरकारा मिशन मोडखौ खामानि मावनानै नैबे खामानि जाबोनाय 3 बोसोराव थाङै कन्स्टिट्युएन्सियाव खोन्थाहैगोन। जाहाथे दिनै जायफ्रा एटेन्ड जादों कन्स्टिट्युएन्सि नैबे सबाइजाराव आरो बेबायदिनो गुबुन जायगानि कन्स्टिट्युएन्सि जोंनि टीमफोर थांनायाव जायफ्रा एटेन्ड जादों बिसोरो खोनासंनानै सोलोंनानै लानानै थांगोन आरो गावनि प्राइमारियाव गावनि BCDC ओनसोलाव थांफिनोब्ला लकेलनि गावनि मानसिफोरखौ खोन्थाहैनो हागोन। गुबुना बुङोबा बे सरकारा खामानि गैयालै होनना बुङोबा बुंनो हागोन। NDBनि थाखाय जेबो खामानि मावाखै होननानै बुङोबा बुंनो हागोन। फिन रोदोमखां मिशन खालामदों। फिन रोदोमखांनि गेजेरजों कअपारेटिभ ससाइटि दादों। मोनसे कअपारेटिभ ससाइटिया 40 लाख थाखा फैसा मोननानै खामानि मावनो हादों आरो बे दासिमाव 19टा कअपारेटिभ ससाइटि दानाय जाबाय आरो बे 19टानि गेजेरावहाय गासै जों 100 जन एक्स NDBफ्रा बाहाय ज' जानानै ग्रुप हिसाबै क्लास्टार हिसाबै बिसोर खामानि मावगासिनो दं। माखासे ग्रुपफ्रा क्लास्टारफ्रा बिसोरो राइस मिलखौ लादों, माखासेया
एग्रिकालसारनि लादों बेबायदिनो बिभिन्न बिभाग लानानै बिसोरो मावगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेभेलपमेन्ट थिग बेबायदिनो सोलोंथायावबो आवगायहोनो थाखाय सुपार 50 मिशन लादों आरो UPSC APSC ओंखारहोनो इन्जिनियारिं केरियार फरायहैनो आरो डक्टर मेडिकेलाव फरायहैनानै डक्टर जानो थाखाय BTC सरकारा बे इडुकेसनावबो थुलुंगानायखौ लाबोदों बेबायदिनो गोबां खामानि दङ बुंजोबस'नो हाया आरो दान्दैसेयाव बेबायदिनो गोबां खामानिया जागासिनो दङ जायाखै होननानै सोरबा जुदि कुइसन खालामोब्ला अब्ला आवगायनि समाव 3 बोसोरनि आवगाय सान्थि परिबेसानोथ' बारा गैयामोन दा सान्थि परिबेस जाबाय बेफोरनि गेजेरावबो गावस्रालायनायमोन दा बिसोरो गावस्रानाय नंला खौसे दङसै बेफोरबायदिया जाबोदों सोलोंथाइनि बिथिङावबो दिनै स्कुल एडप्सन लानाय लोगो लोगो खुनु सानफेराखैमोन कि सरकारनि स्कुला एडप्ट खालामजायो गनाय जायो दा एडप्सन खालामनानै दिनै मानसिफ्रा फैनानै थाखा फैसा कन्ट्रिबिउट खालामनानै स्कुलखौ सरकारि स्कुलखौबो रं होफैदों फोसाबदों आरो सोरबा बेन्च चेयारफोर डनेसन खालामदों आरो सोरबा वाल बानायनानै होदों बेबायदिनो स्कुलावबो थोआ लोमा जानाय सरकारनि फैसाखौ हेफाजाब होनानै जौगाहोदों नैबेनो दानि BTC सरकारा आं एसेल'सो बुंनो हाबाय माखासे एग्जाम्पलखौ बेबायदिनो जोंनियाव 50थानिबो बारा एग्जाम्पल दङ जाय मिशनफोर दङ दासिमाव बियो खामानिया जागासिनो दङ आरो बे फैबावगौ बोसोरनियाव जालांबाय बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मेगालन काम एक्सचेन्ज मेलाजों लोगोसेनो क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया लानानै फैबावबाय दिवालीनि धामाका अफार 16, 17, 18 आरो 19 नभेम्बर खालि सानब्रैसिम दिवालीनि धामाका अफारा सोलिगोन लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि नों फसायनाय बाइक जेरै पालसार सिटी प्लेटिना एवेन्जार डमिनार बायदि बायदि आरो गोदानै लन्च जानाय बाइकखौबो लानो हागोन बाइक गोदानजों लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सियावल' नङा बेजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो अफारनि सुबिदाखौ लानो हागोन आबुङै मिथिबावनो दानो कल खालाम 6000399187 नङाबा 8822018193 जानबुं अनजिमायाव